जोंनि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन हाग्रामा साराबोथ' सासे जोंनिनो गोख्रों दैदेनगिरि बेखौ जोङो बर' जाथिनि जोङो राजा होननानै जों सानो बिथांखौ आं जेब्लायबो आं मान बावो सिबियो बिथांनि एगेन्सि आं खोथा बुंनाय नङा माने बिथाङा हारिखौ सासे दैदेनबोग्रा नेता खाम्फायानो हक हाग्रामायानो हक बिथाङा मा जानो थाखाय गुबुन नेताफ्रा बारस्लायदों बेखौ आं बुंनो हानाय नङा आं दिनैसिमबो हाग्रामाखौ सनमान होयो सिबियो खुलुमनायजों लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लानाय जाबाय दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनानै बिटिसिखौ माबोरैहाय सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनखो होननानै बुङोब्ला मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै थांनाय 2027 जानुवारिनि बिटिआर पिस एकर्ड बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनानै बिथाङा बिटिसिखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनदों नाथाय बे समाव नैबे सोंथिया बेरखाङो मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों बिटिसिनि सिएम जानो सुजुग आरो सुबिदा मोनदों नाथाय बिथांनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टआ मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायफोरखौ जेराव बिथांनि गभर्नमेन्टआ दिनै 4 इयार्स कमप्लिट जालांबाय 5 इयार्स कमप्लिट जानानै थांगासिनो दङ मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायफोरखौ होजोबनो हादिया मुंख्लं जालांनाय जेसेबांखिनि न'खरफोरा मोननांगौ मोनथायफोर दंमोन बैफोरखौ दिनैसिमबो मानो होजोबनो हादिया बेनि आन्दोनि गुबै आरो गुदि जाहोनफोरा मा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायफोरा ए टु जेड कमप्लिट जाजोबनांगौमोन नाथाय जेरैबायदि सानदोंमोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बेफोरबायदि जों नुनो मोनदिया जोबोद दुखुनि बाथ्रा अब्ला दिनै बिथांमोना मा थांखियै मा एजेन्डा लानानै दिनै बिटिसि पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै लिडारनि महर लानानै स्टेन्ड जाफैखो दिनै सोरबा पलिटिकेल लिडारा गावनि थाखानाय पलिटिकेल पार्टिखौ रिजाइन खालामनानै एंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाखांनायनि उनावहाय जोंनि बर' माहारिनि मोजां खामानि मावनांगौनि थाखाय जोंनि बर' माहारिखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों दावगाहोलांनो थाखाय सुंथाना लाखिनो थाखाय दिनैयो बेफोरबायदि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सोलाय सोल' जायो जानांगौ बायथ' जानानै फैयो बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्राखौ जोङो एसे बुंनायखौ जोङो खोनानो मोनबाय थायो दिनैयो जोंनि बर' माहारिनि मोजां खामानि मावनांगौनि थाखाय बर' माहारिखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों दावगाहोलांनांगौनि थाखाय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा मोनसे माहारि खालामनो थाखाय जुदि गावनि थाखानाय पलिटिकेल पार्टिखौ गारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैबासो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायो बे मालाबाबो जानो हाया दिनै जोंनि बर' माहारिनि गासैबो एभ्रिथिं मोजां खामानि मावलांनांगौनि थाखाय दिनैयो जोंनि माहारिनि गेजेराव गोदान आफादफोरखौ दानानै जोनोम होबानो दि जोंनि माहारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हागोन बे मालाबाबो जानो हाया गोदाननिफ्राय गोदान जेसेबांखिनि आफाद जोनोम होबाय थागोन एसेबांखिनि जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरा दिनै एसे गाबोन एसे डिभाइड जाजोब्बाय थागोन गावस्रालांजोबगोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन नों जुदि मोजांब्ला नों जेरावखि थायाथों मानो आरो जेरावखि थानानै खामानि मावाथों मानो नों बे जायगायाव थानानैबो नोंनि मावनांगौ मोजां खामानिफोरखौ नोङो मावलांखानो हायो नाथाय नों जुदि गाज्रिखाबा नों जेसेबांखिनि मोजां जायगायाव थाङाथों मानो बै जायगायावबो थांनानै नोङो नोंनि बे गाज्रि आखुनि गेजेरजों नोङो गाज्रि खामानिफोरखौ नोङो मावखानांखागोनखा बे बाथ्राया सैथो दिनै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारफोरा जेसेबांखिनि ट्राइबेल हारिनि अट'नमास काउन्सिलफोर दङ बैफोर अट'नमास काउन्सिलफोरखौ गावसोरनि पलिटिकेल कल'नि खालामबोनो नाजानाया गोबाव समनि मोनसे प्लेन पलिसिखा जेराव जोंनि बिटिसिनि बाथ्राखौ दिनै जों बुंनो थाङोब्ला थांनाय बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों आसाम स्टेटनि एन्टि बड' माखासे लिडारफोरा दिनैयो एसेब्लाबो साक्सेस जादों जेरावनोखि दिनैयो एन्टि बड' माखासे लिडारफोरनि सिङाव थानानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो गोनां लामायाव स्टेन्ड जानानै फैबाय
बेसे साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। दा बैफोर लिडारफोरा गावसोरनि मोनसे समनि माहारिनि थाखाय नांबोनाय समफोरखौ गोसोखांगोना खाङा। एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सिङाव थानानै अर्डार बायदियै जोंनि न'खरखौ सालायगासिनो दङ, सालायनो नाजागासिनो दङ आरो बै एन्टि ट्राइबेलनि माखासे लिडारफोरा दिनैयो जोंनि माहारिनि माखासे लुबैसुला गादि लुबैसुला लिडारफोरनि थ्रयैनो जोंनि माहारिनि माखासे सिस्टेमफोरखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डिस्ट्रय सोखावनो नाजागासिनो दङ। बे थांखियानो जाबाय बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि गुबै थांखि। बे लामाजों नङा, बे लामाजों बिसोरो नाजाबोबाय दंखायो आरो अराय सम नाजालांबाय थाखागोन। जेराव मोनसे सम थांदों बे भारत हादरनि बिखायाव जोंनि बर' माहारिखौ लानानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों ओरैबायदि गोख्रोङै मोनसे सोमावसारनाय सम थांबाय आरो बै सोमावसारनायनि एगेन्स्टआवनो जोंनि बर' फिसाफ्रा बेसेबांबा मुंख्लं जालांबाय, जोंनि बर' बिमा माहारिफ्रा बेसेबांबा जिनाहारि खालामजानानै बुथार जाबोबाय आरो बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समावनो जोंनि बर' माहारिनि बिखायाव जालांनाय मोनसे ओरैबायदि गिख्रंथावना जारिमिन, गोथां जारिमिन, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि 13 जननिबो बारा बर' आइजो उन्दै उन्दै देरफुनाय हिन्जावसाफोरखौ बे आसाम स्टेटनिनो आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार हरनै जिनाहारि खालामदोंमोन। 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि हरनि समाव। नाय अब्ला दिनै जोंखौ प्रटेक्शनसो होनांगौमोन। जोंखौ प्रटेक्शन होनायनि अनगायै जोंनि बर' बिमा माहारिनि सायावसो नायगार हरनै जिनाहारि खालामदों। बेफोरबायदि जालांनाय गोथां जारिमिनफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बावगारनो सानब्ला जानाय नङा। मिथिनानै लाखा, दिनै बैफोरबायदि माखासे जोंनि माहारिनि बिखायाव जालांनाय गिख्रंथावना जारिमिनफोरखौ जों गोसोआव लानानै जेब्लाबो माहारिनि थाखाय दिनै एसे गाबोन एसे दावगालांनांगोन। दिनैयो नोङो आङो बबेबा मोनसे समाव पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय जोंनि बर' माहारिनि बिखायाव जालांनाय माखासे गिख्रंथावना जारिमिनफोरखौ जों बावगारनानै गावबा गावनि मुलाम्फाखौ मोनगौबानो जानाय बायदि खामानि मावलांनो नाजाबाय थाबा जानाय नङा। थिग बेफोरबायदिनो दा समाव जोंनि माहारिनिनो जोंनि बर' फिसा सानैसो पलिटिकेल लिडारफोरखौ जोङो बे आखुनि लाइनजों खारबाय थानायखौ नुनो मोनदों। जेराव बैसोरनि थांखिया मा? गावसोरनि मोननांगौ मोनथायखिनिखौ मोनगौबानो जाबाय, गावसोरना मोनगौखांबानो सेटिसफेक्शन आरो जेबो गैला। आरो बैफोरबायदि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा खुगायावल' गोदै गोदै बुंफ्लानानै जोंनि बर' हारिनि बेसेनखौ गावसोरबो सोबख'दों, गावसोरजों लोगोसे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे लिडारफोरखौबो सोबख'नो थाखाय लामा होगासिनो दङ। दा बेफोरबायदि स्टेजनि बेफोरबायदि थासारिनि पलिटिकेल सिस्टेमजों जोंनि बर' माहारिखौ जुदि सालायलांबाय थानो सानदोंब्ला जोंनि बर' माहारिया मोनसे समाव सेवहांगार जाहैजोबगोन आरो मोनसे समाव बर' माहारिनि फिसाफोरा आरोबाव फिन गावजों गावनि गेजेरावनो माखासे बुजिस्लाबनो हायै थासारिनि गेजेराव गब'नानै बुलाय सुलाय जानानै जोबस्रांनायनि मोनसे स्टेज सफैगोन। बेखायनो जोङो एलार्ट जा, सांग्रां जा। दिनैयो आरो दिनैनि समाव जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडार दं, हायोबा जोङो मोनसे प्लेटफर्माव फैनानै इउनाइटेड जानानै जोंनि माहारिनि थाखाय फिन गोदानै आगान सुरफिनबाथाय मोजां जागोनखौ आं सानो, आं नुहुरो। दा नोंथांमोना मा सानो आंनि बुंनायनि सायाव नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।